जों जे सांग्रां जाबाय मिन्थिबाय बेवहाय जोंखौ खुनु गोहोआनो होबथानो हाया जायनि थाखाय दिनै बेवहाय सानजौफु रावबो न' बांनि खामानिखौ गारनानै आरो बे गोसा सान्दुंखौबो जोङो नेवसिनानै बेयाव जिरायनो हादों। जों ओरैनो बयबो सानो रायजो हिसाबै जों रायज्लाया पलिटिक्सनि बाथ्रा रायलायनानै लाब गैया राजखान्थिनि बाथ्रा रायलायनानै लाब गैया राजखान्थि खालामनानै लाब गैया राजखान्थिया लेथ्रा पलिटिक्स इज डार्टी राजनीति লেতেৰা বুলি আমি সকলোৱে কথা পাতো কিন্তু ৰাইজসকল ৰাজনীতি কেতিয়াও বেয়া নাছিল কেতিয়াও লেতেৰা নাছিল যি নীতিৰ জৰিয়তে ৰাজ্যৰ কাৰণে কাম কৰা হয় যি নীতিৰ জৰিয়তে ৰাজ্যক সেৱা কৰা হয় যি নীতিৰ জৰিয়তে ৰাইজৰ উন্নতিৰ কাৰণে কাম কৰা হয় যি নীতিৰ জৰিয়তে শান্তি অনা হয় যি নীতিৰ জৰিয়তে আমাৰ মাজত এটা বুজাবুজি অনা হয় সেই নীতিটোৱে আচলতে ৰাজনীতি আছিল ৰাইজৰ নীতি जों ৰাজখাन्थি होनोब्ला खालि इलेक्शन गेलेनायखौ सानो नाथाय बे नङा राजखान्थिया बेसे जाय खान्थि रायजोनि खान्थि राजखान्थि माने रायजोनि खान्थि जाय खान्थिनि गेजेरजों गोजोननाय फैयो जाय खान्थिनि गेजेरजों जौगानाय फैयो जाय खान्थिनि गेजेरजों जोंनि गेजेराव गोरोबलायनाय फैयो जाय खान्थिनि गेजेरजों जोंहा रैखाथि मोनो जाय खान्थिनि गेजेरजों जोङो सुबुं हिसाबै हारि हिसाबै सन्मान लाखिनानै थांनानै थानो हायो बे खान्थियानो जाबाय राजखान्थि नाथाय दिनै बेखौ जायफ्रा गेलेदों राजखान्थिखौ गेलेया बेखौ रायजोखौ सिबिनो थाखायसो बाहायो राजनीতি মানুহে নেখেলে আসলতে রাজনীতি ব্যবহার করে রাজ্যক সেৱা কৰাৰ স্বাৰ্থত কিন্তু আজিকালি কি কৰা হৈছে ৰাজনীতি খেলা কৰা হৈছে ৰাজনীতি ৰাজখাन्थिखौ লানাनै गेलेयो आरो बे गेलेग्राफ्रा मा खालामो बेखौहाय गावबा गावनि स्वार्थनि थाखाय गावबा गावनि गोहो बुथुमनो थाखाय गावबा गावनि थाखा बुथुमनो थाखाय गावबा गावनि बोलो बुथुमनो थाखाय बेखौ बाहायो बोदोखांनायनि उनाव आरो गोसोआव थालिया दिनै सुबुंखान्थियाव जायनो मिनो मोजां सासे केन्डिडेट बिजाथि होनानैहाय मा खालामनो हायो बिसायख'थियाव बाहागो लानो हायो जों गावनो थांखि लानो हायो जे सोर जोंखौ दैदेननो हागोन सोर जोंखौ रैखाथि होनो हागोन सोर जोंनि थाखाय मोजां खामानि मावनो हागोन सोर जोंनि ओनसोलाव जौगाथाय लाबोनो हागोन सोरनि थाखाय जोङो दिनै रैखाथि मोननो हागोन बेखौ साननानै रायजोफ्रा खौसे जानानैहाय सासे मोजां बिजाथिखौ जोङो सायख'नानै हरनो हायो आरो बे बिजाथिया नोंथांनि आंनि गोसोनि बाथ्रा जोंनि मावनांगौनि बाथ्राफोरखौ पार्लियामेन्टआव थांनानै लोकसभायाव थांनानै बुंहैगोन तो बेबादि बिजाथिया सोर दिनै क'क्राझार समस्थियावलाय जाया थांनानै रावाव जेना साननायाव जेना गोहोआव जेना साहसाव जेना थांनानैहाय बुंहैनो हागोन जे आंनि समस्थिनि बे क'क्राझार समस्थिनि 10टा एसेम्बलि कन्स्टिटुवेन्सिनि सिङाव थानाय रायजोफ्रा नै बेखौ नागिरो होननानै सोर बुंहैनो हागोन गोबांनि गेजेराव जों सासेखौ सायख'नांगौ दिनै जोङो सायख'खाबाय जों सायख'बाय आं आसा खालामो नोंथांमोनाबो सायख'खाबाय बेनो जाबाय दिनै इउपिपिएलनि बिजाथि उर्खाव गोरा ब्रह्म नंगौना नङा अब्ला जोङो रावबो गोरोबनो नाङा रायजो राजाफोर आरो सप्तासे सम दंबावो बे सप्तासे समावहाय सोरबा अमा जाहोफैनो हागौ सोरबा थाखा राननो हागौ सोरबा कम्बल मुस्रि राननो हागौ ला सोरबाया माबा होफैयो ला थाखा होयो ला अमा जाहोयो जा किन्तु बे गरमाव अमा जानाया बारा थिग नङा आरो ओरैनो बैसागु सेरसे अमाखौ जों मा बायना जानो हाया नामा रायजोफोर हायो दा बिनि थाखाय जोङो लब जानो नाङा बिनि थाखाय गावनि जा मोजां गोथारथि साननाय गोथार बिबानखौ जोङो सोरनोबा फाननो नाङा अमा सेरसेयाव थाखा 20 थाखा 30 थाखायाव दाफान आइफोर आफाफोर जोंनि इयुना जोंनि आखायाव नैबे मोनसे आसि थोरसियाव जि आसिजों जोङो सुनानै जोंनि इयुनखौ जोङो सायख'नानै लानो हागोन जों जाहाथे उनाव उनदाहा खालामनो गोनां जाया मानोबासो आं होफ्लाङासै उर्खावगोरा ब्रह्मनो অমুকनो होफ्लांनानै आंहा गोरोन्थि जाबाय পিছত যাতে আমি অনুতাপ কৰিবলগীয়া নহয় যে কিয় মই নিদিলো কাৰণ 5 বছৰ অনুতাপ কৰা মানে আপনি শেষ হৈ যাব যদি जों बोसोरबा उनदाहा खालामनो गोनां जायोब्ला जों जोबलाय लांगोन बेनिखाय अन्नानै आं नोंथांमोनखौ खावलायो दहाय बिथाङा बुंखाबाय गासैबो जिनिसा माबादि मिनिथाव लाजिथाव दिनै बयहाबो नंगौ जों जेरै बेवहाय नोंथांमोननि खाथियाव फैदों गुबुनाबो फैगोन মই এইখিনি এইটো ক'বলৈ মানে বিচাৰো যে আজি বিটিএডিত বড়ো ও বড়ো সৃষ্টি কৰা হ'ল ও বড়ো কোন জাতি হয় দুখ লাগে বেয়া লাগে ঠিক আছে আমাৰ নাম লৈ পেলাই আমাক ইমানেই বেয়া পায় বড়ো সকলক যে কি কৰা হ'ল বড়োৰ নামতে বড়োৰ এগেইনষ্টত সংগঠন কৰা হ'ল কিন্তু সেই সকললৈ বেছি দুখ লাগে যিসকল নিজৰ জাতিৰ নামত জীয়াই থাকিব দিয়া নাই যিসকলক তেওঁলোকক অ বড়ো বুলি কিবা জাতি এটা বনাই দিছে মদাহী হিচাপে জীয়াই থাকক নিজৰ পৰিচয়েৰে সন্মানে
खरनिया सकल खरनिया हिसाबै जियाय थागौ राजबंशी हिसाबै जियाय थागौ अखमिया हिसाबै जियाय थागौ राभा हिसाबै गुरखा हिसाबै आदिबासी हिसाबै किय নিজৰ জাতিৰ পৰিচয় নোহোৱাকৈ কিবা বৰ বুলি ক'বলৈ যাব কিয় সেইটো হ'ব দিব নালাগে আপোনালোকৰ নিজস্ব পৰিচয় আছে নিজস্ব পৰিচয়েৰে মূৰ দাঙি সন্মানে জীয়াই থাকক কিবা এটা অদ্ভুত ক্ৰিয়েটেড সৃষ্টি কৰা শব্দৰ তলত নিজৰ জাতিক বিলীন কৰি নিদিব বড়ো বুলি কোৱাৰ লগে লগে মদাহী কোন আমি নাজানো আদিবাসী কোন আমি নাজানো গুৰখা কোন অসমীয়া কোন আমি নাজানো বড়ো কোন কি নামেৰে তাত অন্তৰ্ভুক্ত হৈ আছে সেইকাৰণে নিজৰ জাতিৰে জীয়াই থাকক সেইবিলাক শক্তি বেছিকৈ উঠিবলৈ নিদিব আমি সকলোৱে বুজা উচিত বিশ্বত ক্ষুদ্ৰতম জাতিও নিজৰ পৰিচয়েৰে জীয়াই থকাৰ আমাৰ অধিকাৰ আছে আজি ৰাষ্ট্ৰসংঘৰ সেই অধিকাৰ দি থোৱা আছে কোনোবা এটা জাতি পৃথিৱীত খালি 30 জন থাকিব পাৰে কোনোবা এটা জাতি শেষ হৈ 500 থাকিব পাৰে কোনোবা 20 লাখ থাকিব পাৰে 15 লাখ থাকিব পাৰে কিন্তু প্ৰতিটো ইন্ডিজিনিয়াস যিসকল ভূমিপুত্ৰ অৰিজিন সেইসকলে যিমান কমেই নহওক কিয় নিজৰ জাতীয় বৈশিষ্ট্যৰে নিজৰ সংস্কৃতিৰে নিজৰ ভাষাৰে মূৰ দাঙি জীয়াই থকাৰ অধিকাৰ আছে কোনোবা অদ্ভুত এটা নামৰ অধীনত নাথাকিব নিজৰ জাতিৰ পৰিচয়েৰে জীয়াই থাকক আৰু সেইবিলাক আমি প্ৰশ্ৰয় দিয়াটো উচিত নহয় আজি কোকৰাঝাৰ সমষ্টিয়ে একমাত্ৰ সমষ্টি য'ত ST কেণ্ডিডেট পায় য'ত ট্ৰাইবেলে নিৰ্বাচনত খেলিব পাৰে তাকো আজি আমাৰ পৰা কাহিনী আনিছে কিয় बेनिखायनो जोङो गासैबो बेफोर खोथाखौ साननांगोन जे दिनै जों गावनि बाहागोखौ माबोरै खोमाना लानो गोनां जादों नंगौ मोनसे हारियाव मोनसेल' आफाद थागोन मोनसे हारियाव मोनसेल' हानजा थागोन बेबो नङा सोरबाया गाज्रि जाब्ला जोंहा बेखौ फेहेरनोहाय जोंहा बिबान दङ सोरखौबा जोङो दैखांबाय भट होनानै नाथाय बे खामानि मावासै बोसोरसे नङा बोसोरनै नङा माबेबा हानजाया दिनै 15 बोसोर गाहाम खामानि मावनानै जेबो दिन्थिनो हायासै नोंथांनि रैखाथि होनो हायासै जों लुबैनाय बायदि जेबो होनो हायासै अब्ला सोलायनो जोंहा मोन्थाय दङ बेनिखायनो दिनै जोङो बे गोदानथिखौ नागिरनानै जों बयबो खौसे जादों जाहाथे जाया रोंखा राखा नोंथांनि आंनि हांमा हांसा गासै लुबैनाय हास्थायनाय बेखौ जाहाथे बिथाङा खेंफोरथिनानै बुंहैनो हायो আমি এনেকুৱা এজন মানুহক বিচাৰিব লাগিব যিয়ে আপোনাৰ হৈ কথা ক'ব যিয়ে মোৰ হৈ কথা ক'ব যিয়ে ৰাইজৰ আৱাজ হ'ব পাৰিব কাৰণ এই ডেমক্ৰেসি যদিও ৰাইজেই ৰজা সকলো ৰাইজে কোটি ৰাইজে লাখ মানুহে গৈ পেলাই এছেম্বলিত বা লোকসভাত গৈ বহি থাকিব নোৱাৰে আমি কাৰোবাক এজনকহে বাচিব লাগিব আৰু সেই আমি ৰজা হোৱাৰ দিনটো এতিয়াৰ পৰা দিনাখনলৈকে 23 তাৰিখলৈকে থাকিব কোকৰাঝাৰ সমষ্টিত আমি ৰজা হৈ থাকিম ৰাইজে আমি ৰজাৰ দৰে থাকক ৰজাৰ দৰে চিন্তা কৰক ৰজাৰ দৰে সিদ্ধান্ত লওক ৰজাই কেতিয়াও অশুদ্ধ সিদ্ধান্ত নলয় তাৰ পিছত 23 তাৰিখে ভোট দিয়াৰ পিছদিনাখনৰ পৰা আমি প্ৰজা হৈ যাম ৰজা কোনোবা হৈ যাব जों जि खालि भट होनायसिमहालागै जों राजा जोंखौ खुलुमफैगोन जोंखौ आखाइ हमफैगोन अमा जासिफैगोन थाखा जासिगोन नाथाय भट होखांनायनि अखानायैनिफ्राय जों फोरजा जानोसैलाय बान्दा जानोसै बेनिखाय मोजाङै साननानै नाय खिन्थु जों बिनि उनावबो बान्दा जानो नाङा जोंसो साननानै लायो बिनि उनावबो जोंनो राजा दिनै सोरबा बुंनो हागौ 15 बोसोर बिटिसिखौ जाबाय आरो 25 बोसोर जाबावगोन नो रावबो बुंनो हाया मानोना सोरखौबा राजा खालामनाय सोरखौबा बोख्लायनाय सोरखौबा फोजौनाया नोंथांनि आंनि आखायावसो थायो जों खोला जायालासिनो मोजां थांखि लानानै आवगायनो नांगोन दहाय बिथाङा बुंलांबाय जों बयबो मिथियो बयबो मोनसे जेरावबो आराव जानाय मोनसे टपिकआनो जाबाय बे सनानि टपिकआ बयबो बुंदों बेखौ आं बुंनो लुबैयो जे हाबाया ओरैबायदि गोथार बेबस्था जोंनि थाखाय मोनसे हाबा खुंनो थाखाय न'खरनैजों बेसेबां साननिफ्राय थांलाय फैलाय खालामो रायजोजों रायजो समाजजों समाज गामिनि मानसि बेसेबां गोथारै बे जिनिसखौ गोबां सम थामथियारि खालामनानै हाबा खुङो बिसोरनि इयुननि संसार जानायनि गोजोननि थाखाय बयबो आरज गाबो बोर होयो नाथाय दिनै बे गोथार मोनसे हाबाखौ मा खालामनो नागिरदों
मिनि जाहोनो नागिरदों अपमान खालामदों जे सना थलासो होगोन दानिया दुखिया मानसिया माबा सिख्लाफ्रा हाबा जायोब्ला बेवहाय सनाखौ लुबैनानै कर्टआव गले गले थां खननै खनथाम हाबाला खेबथामहालागै हाबाला खेबथाम लाबा थलाथाम मोनबाय हाबाला सिफाय आरो सोरखौबा लाफिन बेखौ हिनजावफोरखौल' अपमान खालामनाय जायाखै सोरबा बिमा बिफाया थलासे सनानि थाखाय गावनि फिसाखौ खेबथाम फानगोन नामा सोरनोबा फाना जोंनि बर' समाजा सना रुफानि उन खारग्रा हारि नामा केवल बर' जाति नय अखমৰ মানুহ বহুত বেলেগ কোনোবা যদি ভাৰতৰ বেলেগ ৰাজ্য যদি খুন ৰূপৰ দেহেজৰ পিছে পিছে যৌতুকৰ পিছে পিছে দৌৰা অসমৰ ৰাইজ এনেকুৱা নহয় খুন ৰূপৰ পিছে পিছে দৌৰা ৰাইজ নহয় অসমৰ মানুহ বিয়াৰ দৰে পবিত্ৰ বন্ধন এটাক পবিত্ৰ ব্যৱস্থা এটাক এনেভাবে তুলুঙা কৰা হৈছে চৰকাৰে এই স্কিমটো দিলে আমাৰ আকৌ বিটিএডিৰ চিপে সেইটো বেলেগ ধৰণে মহিলাসকলক সমাজক অপমান কৰিলে কেৱল 1 তোলা সোণ পাবৰ কাৰণে এগৰাকী মহিলা এগৰাকী ছোৱালীক তেওঁ কৈছে যে 3বাৰকৈ বিয়া পাতি 3 তোলা সোণ লওক এইটো আকৌ কেনেকুৱা কথা যি বিয়াৰ কাৰণে দুখন ল'ৰা আৰু ছোৱালীৰ ঘৰৰ মাজত কিমান তৈয়াৰী কৰা হয় কিমান ব্যৱস্থাপনাৰ মাজেৰে সেই পবিত্ৰ বন্ধনটো সমাপন কৰা হয় গাঁৱৰ মানুহ গোটেই যিসকল মানে ডাঙৰ বয়সৰ মানুহ সকলোৰে আশীৰ্বাদ বিচাৰি কিমান পবিত্ৰতাৰে সেই বন্ধন ৰূপায়ণ কৰা হয় কিন্তু অদ্ভুত ধৰণে আমাৰ মুখেৰে সেইবোৰ কথা নোলায় আমি ভাবিবও নোৱাৰো যে এগৰাকী ছোৱালীয়ে 1 তোলা সোণ পাবলৈ 3বাৰ বিয়া পাতি 3 তোলা সোণ লোৱাৰ কথা ক'বলৈ আমি ভুলতো ভাবিব নোৱাৰো আমাৰ কি কোনোবা পিতৃ মাতৃয়ে বিচাৰে নেকি 1 তোলা সোণৰ কাৰণে পিতৃ মাতৃয়ে নিজৰ ছোৱালীক 3জন ল'ৰাৰ লগত বিক্ৰী কৰিব নেকি নকৰে সেইকাৰণে আমি সকলোৱে বুজা উচিত কিমান তাচ্ছিল্য কৰা হৈছে কিমান অপমান কৰা হৈছে সেই অপমান আমি সহ্য কৰোঁ মই নিজে এগৰাকী মাতৃ এগৰাকী ছোৱালী এগৰাকী মহিলা আমি কিমান আঘাত পাইছো সেইটো আমি জানো মই জানো একে আঘাত পিতৃও পাব ককাইকো পাব তেওঁৰ এজন পুৰুষেও পাব কোনো লৰাই একমাত্ৰ সোণৰ কাৰণে 3জনী ছোৱালীক বিয়া কৰিব নেকি নকৰে গতিকে সেইবিলাক কথা ইমান নিৰ্বাচনত ভোট খুজিবলৈ কাৰণে ইমান তললৈ যদি যাব পাৰে তেনেহলে আমি ক'ত বাস কৰি আছো जों गासैबो साननांगोन जों बहा दं बेफोरखौ जों गोथौयै जुदि साननो हाया होमब्ला जों गावनि आथिङावनो जों रुवाजों दानना लानाय जागोन बेनिखायनो बेनो सम जों मोजाङै साननि মই আগতে কৈছো আপোনালোকে रावबो उल्थायनो नाङा 23 तारिखसिम ना रायजो राजाफोर जि खालामब्लाबो रावबो उल्थायनो नाङा ट्रेक्टरनि खोथाखौथ' बुंखांबाय जों गुबुन खोथा बुंनो हायोमोन नाथाय माने आगा आगिनो नांगोल आरो ट्रेक्टर जालायबाय सिम्बलाबो सावगारियाबो जोंहाथ' बुंनांगौआनो गैया बेखौथ' नुखायो बयबो रुजुनो हाखायो नांगोलजों दब्लायनै सानसेयाव एवनो हायोब्ला ट्रेक्टरजों फुरानै एवनो हायो साबसिनखौ नांखागौ मानसिनो खम समावनो खम खस्थ' खालामनानै बांसिन जेरावहाय जों आबाद मोननो हायो बेखौनो नांखागौ बिदिब्लाथ' जोंहा बुंनांगौआनो गैला बेनो ट्रेक्टरखा नङा होमबा बेवहाय जों बेखौ नायनानैबो सिम्बलखौ नायनानैबो सावगारिखौ नायनानैबो जोंहा गोसोआव अट'मेटिक साबसिनाव थांखागोन बेनि थाखाय जोङो आलादायै बुंनांगौ बाथ्रा गैया दिनै बिथांमोना बुंखाबाय जे सुबिदाबादि गावस्रालायनो सुबिदाबादिखा सेन्ट्रेलाव जाय फैयो बेजोंनो थागोन फैसा नांगौ फैसा नाथाय बे फैसाखौ नोंथांनि आंनि खामानि मावनो थाखाय नङा दिनै बिटिएडिआ मोनब्रैल' जिल्ला बेबो गोदोनि जिल्लाफोरखौ दानखाव बानायनाय फिसा फिसा जिल्ला मोनब्रै बे मोनब्रै गामि गंब्रै बादिल' दिनै 15 बोसोराव सनानि बिटिएडि सनानि गामि बानायनो हायाब्लाबो रुफानिखौ बानायनो हागौमोन नाथाय मा बानायखो दिनै बर' रायजो राजाफ्रा एसे एडभान्स जादों सोरबा बिटिएडिआ अननायनि थाखाय नङा गावबा गावनि खस्थ' खालामनायनि थाखाय बर' रायजोआनो ओरैबायदि खस्थ' खालामदों रायजोफ्रा बिटिएडिनि ओनसोलफ्रा गावबा गाव खस्थ' खालामनानै सोरबा साइकेल बायदों सोरबा स्कुटि बायदों सोरबा फिसाखौ बहाबा खस्थ' खालामनानै न'निफ्राय लांलाय लाबोलाय खालामनानैबाबो दिनै मा खालामदों फोरोंदों दहाय बुंलांखाबाय फिसा फोरोंनो थाखाय बस्थाजों बस्ता मैगं फानदों
फिसा फोरोंनो थाखाय जि फानदों, फिसा फोरोंनो थाखाय दिंखिया खानानै फानदों, फिसा फोरोंनो थाखाय थास' बिबार खानानै फानदों, फिसा फोरोंनो थाखाय लाजिया खाजिया सान्दुङाव हाथायाव जनानै ना दानदों, दाउ दानदों। बे सोरनि गाव खस्थ' खालामनायनि फिथाइ बेफोरो सोरबाया होनाय जोंनि खुंथाया होनाय बेनि थाखाय नङा। बेनिखायनो रायजो राजा नोंथांमोन बर'आ दिनै जिखिनि जौगादों गावनि खस्थ' खालामनाय संग्राम खालामनायनि थाखायसो दिनै जौगानो हादों। बेनि थाखाय सोरबाया जुदि क्रेडिट नागिरोब्ला जोंसो होबाय जोंसो जौगाहोबाय होनोब्ला गोरोन्थि जागोन। नंगौना नङा रायजोफोर? बेनिखाय सोरखारि भाबै जों जि मोननो हायो बेखौहाय गासैबो सुबुंनि गेजेराव समानै राननानै समानै बयखौबो जाहाथे दैखांनो हायो बे थांखिजोंनो जोङो इउजिबिराव ब्रह्मखौहाय जोङो मा खालामनो नांगौ? भट होनानै देरहाहोनो नांगौ। दिनै जों नुदों गुबैयै आइजोफोरखौ बिराद फोथायनो नागिरदों जे सना रुफानि खोथाखौथ' बुंबाय, सोरबा सानदोंमोन खोमा जे सानै साथाम हौवालानो मोनगोन होनोब्ला हिनजावफ्रा एकदम गुरा गुलाब थांनानै भट होगोन। नङा, बे उल्था। दानिया जालायबाय आरो सेल्फ हेल्प ग्रुपनि बहाबा मिटिं लिंनायाव मानसि थाङा इलेक्सननि मिटिं होनोब्ला बेवहाय सेल्फ हेल्प ग्रुपनि थाखा रानगोन होननानै लिंनानै आइजोफोरखौ ज' बुथुमो। बेनिफ्राय उनाव जेब्ला थाङो बहा फैसा राननो माबानि भट होनांगौ होनना बुंसै, भट होयोब्ला जों उनाव फैसा होगोन होननोसै। बा सोरनोबा 5,000 सोना होदों, सोरनोबा 10,000 सोना होदों, सोरनोबा 15,000 सोना होदों। बेरास 5-10 नङा, बिनिख्रुइ गोबां मोननांगौ सेल्फ हेल्प ग्रुपफ्रा। नाथाय आं बेखौसो बुंनो नागिरदों जे बुंदों दा जे सेल्फ हेल्प ग्रुपआव थानाय आइजोफ्रा जुदि बिपिएफनो भट होआब्ला फैसा मोननाय नङा होनदों। नाथाय आइजोफोर आइमोन आं बेखौ बुंनो नागिरो जे बियो खुनु कंग्रेसनि बिजेपिनि बिपिएफनि रावनिबो स्किम नङा, खुनु हानजानि स्किम नङा, बियो सोरखारि स्किम। जाय सोरखार फैदों, जाय एमपि जाथों, जाय सोलायथों, थेवब्लाबो बे फैसाखौ मोनखाथारगोन। बे सोरखारिसो, बेयो हानजानि नङा। दिनै एमपि सोलायगोन, प्रमिला रानी बारु बिथाङा देरहाब्लासो मोनगोन बे नङा। खिजानिबा इउजि ब्रह्म बिथाङा देरहाब्लासो बांसिन मोनगोन, खारन बिथाङा थाखा जानाय नङा, जोंबो नोजोर होगोन। बेनिखाय सोरबाया बेखौ होबथानो हागोन नङा, आइफोर आबौमोन, बेखौ रावबो होबथानो हाया। दायो उल्था खालामबायसो थादों, बेखौहाय पार्टिनि मानसिफ्रा रानो, मन्त्रि एमएलएफ्राबा फिसा फिसा थाखाफोरखौनो राननो थांलाबायो गामियाव, नाथाय बेफोरखौ राननो मोना। मोनफा मोनफा बिफान थायो, डिपार्टमेन्ट थायो सोरखारहा, बे डिपार्टमेन्टनि आन्दाराव फैसाफ्रा सेंसन जायो आरो बे मथे डिपार्टमेन्टनि मानसिफ्रासो गामिफ्राव थांनानैहाय बहा बेसेबां सेल्फ हेल्प ग्रुप दङ, बहा बेसेबां माने इसिबां खामायनायनि सिङाव मानसि दङ, माबे गामियाव बेसेबां दुखिया दं, माबे गामियाव बेसेबां लेट्रिन गैयै मानसि दं, माबा दं, बेफोरखौ बै डिपार्टमेन्टनि सोरखारि मानसिफ्रासो थांनानै डिसिनि सिङाव बेफोरखौ मावनांगौ। बिनि उनाव बहा मा होनांगौ बेखौ सोरखारि मानसियासो डिसिनि प्रेजेन्सआव थानानै बेखौ राननानै होनांगौ। नाथाय बेयाव जोंनिया भटनि लबनि थाखाय मा खालामो? उल्थाहै पलिटिशियान्सफ्रासो थांनानै रानहैयो, राजखान्थिगिरि दैदेनगिरिफ्रासो थांनानै रानहैयो। बेखौ एक्चुअलि बिथांमोना राननोनो मोना। बेयाव जेबो गिनांगौ गैया। बेखौ जायखौ भट होब्लाबो मोनगोन। आंखि मोजां मानसिया जुदि जोंनि थान्दै जानानै थांनो हायोब्ला बेनिख्रुइ जोङो बांसिनसो मोननो हागोन। बेनिखाय आं बेखौ खावलायनो लुबैयो, इउजि ब्रह्म एबा उर्खाव गोरा ब्रह्मनो भट होनाय माने जोङो सान्थिनि थाखाय भट होनाय, बिथांनो भट होनाय माने जोङो जौगाथायनि थाखाय भट होनाय, बिथांनो भट होनाय माने जोङो खौसेथिनि थाखाय भट होनाय, आरो बिथांनो भट होनाय माने जोङो गोरोबलायनायनि थाखाय भट होनाय, आरो जोंनि गावनि रैखाथिनि थाखाय भट होनाय। बेनिखाय बेखौ जोङो बयबो गोसोआव लाखिनो नांगोन। दिनै बिटिएडि ओनसोलाव सोरबा नबसरन्याया, सोरबा बिपिएफआ बुङो যে जोंसो शान्ति लाबोबाय, তেওঁলোকে কয় যে আমি তেওঁলোকেহে বোলে বিটিএডি শান্তি আনিলে। নহয়, এই কথা ভুল। আমি কম যে বিটিএডি যদি শান্তি আহিছে, আজি এনডিএফে নিজেই যুদ্ধ বিৰতি ঘোষণা কৰি চৰকাৰৰ সৈতে আলোচনা শান্তি প্ৰক্ৰিয়া অব্যাহত ৰখাৰ কাৰণেহে বিটিএডিত কি আহিছে? শান্তি আহিছে। কোনোবা পাৰ্টিয়ে, কোনোবা এমপিয়ে এই শান্তি আনিব পৰা নাই। এনডিএফে নিজেই যুদ্ধ বিৰতি ঘোষণা কৰাৰ কাৰণে আৰু শান্তি প্ৰক্ৰিয়াত থকাৰ কাৰণে কি আহিছে? শান্তি আহিছে। গতিকে সদায় বিভিন্ন ধৰণৰ সংগঠনৰ নাম লৈ নিৰ্বাচনৰ সময়ত মানুহক
আবহাওয়া ভাবিব পাৰে সেইকাৰণে আমি সকলোৱে সাৱধানে থাকিব লাগিব জানিব লাগিব দিनै जोंनि हारिया जेब्लानिफ्राय राजखान्थिनि बागै एसे सांग्रां जादों बै समनिफ्रायनो गावनि मोनथायनि थाखाय जुजिबोदों संग्राम खालामबोदों आन्दोलन खालामबोदों मानि थाखाय मोनसे हारिया दिनै 50 बोसोरनि बारा आन्दोलन खालामनांनाया बेसेबां दुखु गोनां बाथ्रा दिनै बुङो जे राजा लामायाव ओंखार रायजो मोना आलादा नखर मोना मा लाब बेनिखायनो दिनै जोङो बेनि थाखाय ओंखारदों पलिटिकेलिबो जोङो बाहागो लानो नागिरदों नाथाय बेयावबो हेंथा होयो अब्ला बहा थांनानै खालामनांगौ जों गैयाब्ला नोंसोर रावबो आवासो एसेम्बलियाव 12 जन 10 जन एमएलए थानानै मानो बर'नि जेंना फोजाबनायनि थाखाय फोस्रांनायनि थाखाय मोनसेबो बाथ्रा बुङा बोसोर रायजो सभानि एमपि जानानै थानानैबो दिनै मानो बर'नि जेंनानि सुस्रांनायनि बाथ्रा बुङा बेफोरखौ बुङोब्ला नोंथांमोना सिस्टेमाव थानानै बर'नि गांनाय उखैनायखौ रायदावनानै बेखौ सुस्रांनानै होयोब्लाथ' दिनै फरायसाफ्रा दिनै आइजोफ्रा दिनै सोरबा आबादारिफ्रा दिनै राजा लामायाव ओंखारनानै रावबो खस्थ' खालामनो गोनां जाया नाथाय दिनै मानो खालामनो गोनां जादों मोनसे समाव बे थांखिखौनो लानानै ओंखारनानै गावबा गाव गाज्रि मोनखांनायनि उनाव जेब्ला होनबाय जे बेखौ जोगारबाय नांलिया गावस्रा मोजां मोनसे कमफर्ट समाव माबायाव थानो हाबाय नालाय बेबस्थायाव थाखा फैसा गासैबो गारि गुरा रंजानाय न' बां गासैखौबो मोनजोबबाय नालाय दा रायजो राजाया मा मोनो मोना बेखौ बा हारिया मा मोनो मोना बेखौहाय दिनै बिखुं होबाय बेखौ साननांगौ जेबो गैया नाथाय नों आंहा गावनि थाखाय सानाखै जों मा सानदों हारिनि खोथा सानदों दिनै हारिनि थाखाय जुजिनानै सोरबाया फासिनि अर्डार लानानै दङ दिनै हारिनि थाखाय जुजिनानै सोरबाया थैनायसिम साजा लानानै दङ खर'आव नोंथांमोननि बे ओनसोलनिफ्रायबो जर्ज बर' दङ सासे 10 जन लाइफ इमप्रिजनमेन्ट मोननाय दङ जे थैजासिम साजा फोसावदों दाख्लैबावै सिबिआइ कर्टआ बेनि मादाव नोंथांमोननि बे ओनसोलनिबो दङ जर्ज बर' बेसेबां सेक्रिफाइस खालामनो हायो बेसेबां नागारसारनो हायो बेनिनो मोनसे बिदिन्थि बिथांमोना गावनि लाइमोन बैसोखौ जेलाव थानानैनो फोजोबदों थेवब्लाबो दुखु गैया एनडिएफबि नि गायसनगिरि आफादगिरि डिआर नाब्ला बिथाङा सावरायनायनि थाखाय 5.5 बोसोर बाहेरायाव दंमोन बेखौबो सोनानै हरफिनबाय सारा जिबननि थाखाय जेलाव थानांगोन बिथाङा थांनो समाव दुखु खालामाखै बुंलांबावदों जे आं जेलाव थागौमानि बिथिं सोरखारा मा बर'लेण्डखौ होनांगौ बेबायदि मोनसे राव बुंना गालांदों गावनि जिउनि थाखाय सानाखै गावनि बिसि फिसाय गथ'नि थाखाय सानाखै गावनि फोलेरनि मानसिनि थाखाय सानाखै बेबादि दुखुनि समावबो जि समावहाय थैनायसिम जेलाव थानांगोन होनना फोसावबाय अब्लाबो बेबादि हारिनि गांनाय उखैनायासो सिगां जायगा मोनदों बेखौ सोर बुजिनो जाया दिनै थाखानि थाखाय लालस जाया दिनै गोहोनि थाखाय लालस बोरै बुजिनो बेफोर बाथ्राखौ गेलेनोल' नागिरो दिनै एनडिएफबिखौ लानानै सोरजोंबा थायोब्ला गाज्रि गावजों थायोब्ला मोजां मा हिसाबलाय जों थिक हिसाब खालामनो नांगोन मोजांबा मोजां आंजों थायाबाबो मोजां गाज्रिब्ला गाज्रि आंजों थाब्लाबो गाज्रि नाथाय जेब्ला गाव बाहायनो मोनो गासिबो मोजां जायो आरो जेब्ला गाव बाहायनो मोना गाज्रि जायो आइ आफा नोंथांमोन जों गासैबो खोथाखौ साननांगोन जोंनि हारिनि जा गांनाय उखैनाय मोननांगौ बे दाबो जाफुङाखै जों मिथिगौ बर' हारिया ओरैबायदि हारि मालाबाबो मेङोब्ला बेबायदि समाव फैयो सोर देरहायो देरहाथों सोर एमपिनिलाय माथो मोनजाफेरदों जों होननानै थानो हायोमोन दा नङा होमबा मोनजाफेराखै कुनुदिन एमपिनिफ्राय खिन्थु दिनै बेबायदि नङा हारिनि थाखाय गांनाय उखैनाय गाबनाया साफ्रोमबो बर'नि बिखायाव दङ आरो बे थानांगोनबो आरो बेनि थाखायनो दिनै आं बर' वुमेन जास्टिस फरामा जों कुनुदिन बेबायदि ओंखाराखैमोन जिउआव आं गिबि खेबनि थाखाय सासे केन्डिडेटनि जानानै आङो केम्पेइन खालामनो ओंखारदों बे एकमात्र आंनि बिबानखौ आंनि हारिनि बागै थानाय जा बिबान गाज्रि जागासिनो दङ गाज्रिथिं थांगासिनो दङ जोंनि हारिनि अबस्थाया बेवहाय बेखौ बिनि फारसे गसंथानो थाखाय हारिनि रैखाथिनि थाखाय आंहाबो इसेब्लाबो बिबान दङ होननानै आं पार्सनेलि आरो बर' वुमेन जास्टिस फराम आसाम गथ'नि हिसाबै जों दिनै ओंखारदों जों बाध्य जादों दिनै आराव जायो बे फरायसाफोरखौ लानानै मानो आन्दोलन खालामनांगौ बे आइजोफ्रालाय मानो ओंखारनो नांगौ गाबोन हयथ' बे खोथाया ओंखारगोन अनजालियालाय मानो ओंखारगोन नाथाय आं सानो बे आंनि गोथार बिबान
मोजांखौ मोजां गाज्रिखौ गाज्रि होननानै बुंनो आंहा मोन्थाय दं। नाथाय बे नङा जे आं रोंनायखाय बेयाव फैदों, आं बुंनायानो नोंजोंबो बे नङा। नोंथांमोनाबो बयबो साफा साफा केम्पेनार जानांगोन। नोंथांमोना गावनि गामियाव हानायब्ला खाथिनि गामियाव 6 जन मानसि लोगो मोनो, 7 मानसि लोगो मोनो, दखानाव थांनायाव लोगो मोनो, हाथायाव थांनायाव लोगो मोनो, बा जेराव थांनायाव लोगो मोनब्लाबो नोंथांमोनाबो केम्पेन खालाम। देग्लाय आमुकनो होनायसै, इउजिखौ मोननो होनायसै होननानै सावराय। नोंथांमोननि परियालफोर जायफोरा फोलेर दं, गोजान गामियाव आलासि दं, लोगो दं, गोजाम लोगो गोदान लोगो, नोंथांनि फिसालाफोरा बिफा बिमानो, बिमा बिफाया गथ'फोरनो बुं, न'खराव सावराय, जोंहा न'खरैनो बेखौ होगोन। गामियाव सावराय, जों गामियैनो आमुखखौ होगोन। जों इउपिपिएलनि गुरखावगोरा ब्रह्मनो होगोन, बेखौ रायज्लाय। दिनै जों बेयावहाय केम्पेइन खालामदों, नोंथांमोना गामि गामियाव केम्पेइन खालाम। नोंथांमोना गावनि न'खराव खालाम, गावनि फोलेरखौ लानानै खालाम, हाथाय बाजाराव खालाम, बयबो बे बिबान होना। आरो भट होनो थांनाय समाव न'आव रावबो दाथालां। गुबुनना थाबायनो हायै 90 बोसोरब्लाबो बामनानै थांनानै भट होनो होयो, जोंना खिन्थु न'खरसेयाव 7 थायोब्ला 7 होयो, मालाबा 2 थालाङो। बेनिखाय रावबो दाथा, फुंनिफ्राय मोनाबिलिसिम जाबाय थागोन। सोलाय सोलाय न' नेनो रां मानसि गैयाब्ला सासे न' ने, सासे थां, थेवब्लाबो भटखौ होआलासिनो दाथा। साफ्रोमबो मानसिया जाहाथे भट होनो थाङो, आं बेनि थाखाय नोंथांमोनखौ बयखौबो खावलायो। दिनै जों जि इसुफोरखौ लानानै जोंनि गेजेराव फोसावगोन होननानै आसा खालामदोंमोन, गोबाव राजखान्थियाव थानाय हिसाबै 15 बोसोर थाबाय, जों अनेक आसा खालामदोंमोन, नाथाय जों दिनै जेबो इसु नुनो मोनाखिसै। बेखौ बैखौ रायनानैनो फोजोबनानै थांदों। माइखौ गसंनानै बुङो, মই আপসু আৰু एनडिएफबि गालि पारिये आहियासु। ओइ गसाइगावनिफ्रायनो रायबोबाय थादों आं होनबावदों, भिडिअ दंजोबो। गसाइगावनिफ्रायनो आं आपसु आरो एनडिएफबिखौ रायबोगासिनो, गसाइगावआव रायबाय, दिनैबो रायबाय आं, गाबोन तामुलपुराव रायहैगोन, आरो समफोरबोफ्राव थांगोन, बेयावबो रायबावगोन आं एबसु एनडिएफबिखौनो। रायजो राजा नोंथांमोन, एबसु आरो एनडिएफबि गैयाब्ला बर' हारिया दिनैसिम थांनानै थानो हानाय नंलामोन। अब्ला दिनै एबसु आरो एनडिएफबिखौ जुदि रायदों, अब्ला बर' बिमाखौनो रायदों, बर' हारिखौनो रायदों, बर' बिमाखौनो दिनै आथिंजों जोगानो नागिरदों। अब्ला बेबायदि मानसिफोरनो जों बोरै भट होनो, जायहा गावनि हारिखौ अननो रोङा। बिसायख'थिनि मुङाव बेखौ बुंलायो, गुबुन हारियाबो बुंदों, जों मिथिगौ। दिनै आसुआ, हारसाफोरनि आसुआ इलेक्सन जानायनि सिगांखालि बिराद मोजां मालाय बुंनानै होबाय पेपारावनो, टिभियाव, पेपाराव, जे जायफ्रा बे सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिलखौ, बै गुबुन हादोरनिफ्राय हिन्दु मानसि लाबोनो नागिरनाय बिलखौ सापर्ट खालामग्राफोर एबा बिजेपि आरो एजिपिआ सापर्ट खालामदों नालाय, बिसोरनो भट दा हो होननानै रायजो नाङैनो फोसावना होबाय। दिनै बिजेपि एजिपिआथ' बिसोरखौ बेफारि सेफारि होननानै रायाखै, रायदों जानो? रायाखैथ'। होमबा जोंनिया मानो रायदों? बुंनो जोंहाबोथ' मोन्थाय दं। दिनै मानो बेबायदि अबस्था जाखो? फरायसा गथ'फ्रा दिनै गावनि फिउचारनि खोथा सानालासिनो गावहा इयुनाव आइएस जागौमोन, आइपिएस जागौमोन, गिदिर गिदिर साख्रि मावगौमोन, मोजां डिस्टिंसन लाना पास जागौमोन, बेखौ दोनथ'लायनानै मानो हारिनि थाखाय साननानै राजालामाव ओंखारनो गोनां जाखो? बेखौसो दिनै साननांगौमोन। जों थासेयाव मानो बिदि जाखो बर'फ्रा? जों गासैखौबो फोजोबस्रांना होनांगोन, जों समाधान खालामना होनांगोन, जाहाथे जोंनि गथ'फ्रा राजालामाव ओंखारनो गोनां जाया, जोंनि आइजोफ्रा, बिमाफ्रा गथ' गथाय लानानै जाहाथे राजालामाव जथेनो गोनां जाया, सोरखारनि खाथियाव जेब्लायबो आन्दलन खालामनो गोनां जाया, बेखौसो बिथांमोना साननांगौमोन। नाथाय बेखौ सानाखिसै, दिनै उल्था जाबाय। बिनि उनाव बुंबावो, दिनै नाटक खालामदों। मानसिया राजालामाव लाख लाख मानसि लानानै रावबो नाटक खालामनो हाया। हारसिङै बहाबा जनानै दङ, बेखौ जों बुंनो हायो। बुंनायनिबो मोनसे लिमिट थायो, जों बयबो मिथिगौ। दिनै प्रमद बर' बिथांखौ पार्सनेलि एटाक खालामदों। बिथांखौ बुंदों जे बिथाङालायनो पुलिस एकेबारे एस्कर्ट लानानै, पिएसअ लानानै राजालामाव जयो, रेल लामा जबथियो, मा आन्दलन बिलाय? नाटककार होनदों। नाथाय जों बेनि उल्थाखौसो नुदों। जों बेखौसो नुदों जे बिथाङा पिएसअ मोनलायलायनाय, सोरखारि पुलिसनि गार्ड मोनलायलायनाय, बिथाङा सासे भिआइपि बादि, राजा बादि, मानसि गिदिर बादि बे गार्डफोरखौ लानानै आरामै न' सिङाव जनानै थानो हागौमोन। मानो थायाखिसै? मानो ओंखारखो? मानो खस्थ' खालामखो?
दिनै PSO मोनसेयावबो सोरखारि पुलिस गार्ड थासेयावबो मानो राजा लामायाव थांनानै जिरायहैदों मानो रेल लाइनाव थांनानै जिरायहैदों बेखौसो जोङो नायनांगोन गोजोनै थानो मोननाय मोनसे सुबिदाखौबो नागारनानै दिनै रायजोजों दङ हारिजों दङ लामायाव ओंखारदों खस्थ' जादों सानफ्रोमबो बेखौ नों आंसो नुगोन जायफ्रा आरामाव दं बोरै मोनो बेयावहाय जों जेबो कमप्रमाइज खालामनो हाया बेनिखायनो आं नोंथांमोनखौ खावलायो गले गले जे जों खुनु सन्देह खालामालासिनो खुनु सोंलु सोङालासिनो जों UPPL नि बिजाथि उरखावगोरा ब्रह्मखौ फैगौ 23 एप्रिल खालि बयबो जावरि जावरि लोब लोब ओंखारनानै भट होगोन ना होआ रायजोफोर नोंथांमोनल' नङा नोंथांमोननि न' खाथिनि गामि खाथिनि गोजान गोजाननि बाय बाहागि बयखौबो नोंथांमोनना भट होनांगौआ नोंथांमोननि बिबान नङा होमबा जों कारापसननि खोथाखौ मा बुंनो दहाय बुंखाबाय जोंहा बेल' नङा दिनै जुजिनाया बे जोंनि गिबि आगान बोसोरनै आरो जोंहा इलेक्सन दंबावो फैगौ बोसोराव BTC नि बिनि उनाव आरो एसेम्ब्लिनि आसामनि तो बे मोननैयावबो जोङो दिनैनो सतबांसा लाखानो नांगोन जा खौसे जाबाय जा मोजांनि थाखाय जोङो थांखि लाबाय हारिनि मुङाव जोङो सतबांसा लाबाय बेखौ जों आरो दोरोदनो हालिया जों सिगांनि मोननै इलेक्सनखौबो जोङो टारगेट खालामनो नांगोन बे जोंनि गोथार बिबान सोलायनाया फैखानो नांगोन परिबर्तन फैखानो नांगोन जों न'आवहाय जिनिस मोनसे बायोब्ला जि गांसे लायोब्ला जों बोसोरसे गाननायनि उनाव जामो जों गोदान जि लायो नङा होमबा जोङो जग्रा सफा थफा बायबाय जोङो 5 बोसोर 10 बोसोर बाहायनायनि उनाव जों गोदान लानो लुबैयो आरो उफाय गैयाबा जोङो लाखियो उफाय थाब्लाथ' जोङो गोदान सोलायो जोंहा दिनै उफाय दङ बेवहाय जोङो सोलायनो नागिरदों साबसिनखौ जोङो लानो नागिरदों जिहेतु जोंहा उफाय दङ बे उफायानो जाबाय जोंहा बिसायख'थिनि गेजेरजों जोङो साबसिन हामसिन मोजांसिन बिजाथिखौ थान्दैखौ सायख'नो जोंहा लामा दं मानसि सोलायनायनि जोंहा बेबस्था दं बे बिसायख'थि बिनि गेजेरजों जों बे MP इलेक्सनावबो सोलायनो नांगोन जोङो BTC इलेक्सनावबो सोलायनो नांगोन आरो फैगौ एसेम्ब्लि इलेक्सनावबो जोङो सोलायनो नांगोन आरो बे थांखिया जोंहा रावहाबो दोरोदनो हानाय नङा दिनै जों जि थांखि लादों बे थांखिजोंनो जोङो आवगायलांनांगोन थानो हागोन ना हाया बे गासै समाव रायजो राजाफोर थानांगोन गावनि थाखायनो नोंथांमोननि थाखायनो नोंथांमोनाबो थांखि लानांगोन जोंनि थाखाय जों थांखि लानांगोन आरो खौसेयै जोङो बर' हारिनि थाखाय थांखि लानांगोन आरो बे थांखिजोंसो जोङो आवगायलांनो हागोन गोख्रों जानो हागोन जोङो आं बुंखादों जे करापसननि खोथा जोंहा उनफ्राव बुंनोबो बहुद सम दङ दिनै जों बारा गोलाव खालामा उनावहाय आरो मोनब्रै मिटिङानो दंबावो बेवहाय बारा गोलाव बुंलिया मोनसेल' खोथा बुंनानै आं फोजोबनो नागिरदों जे करापसन मोनसेल' एग्जाम्पल होनानै आं फोजोबनो नागिरदों दिनै सोरखारि थाखाखौ जानायाथ' बाद रायजो राजानिफ्राय माबादि सुसिदों আপোনালোকৰ এই বাক্সাৰ আমি কাৰাপশ্যনৰ কথা বহুত বেছি নকওঁ আমাৰ সময় আছে পিছত ক'বলৈ কিন্তু মই এটা উদাহৰণ দিব খুজিছোঁ চৰকাৰী কোটি কোটি টকাটো খায়েই আৰু সাধাৰণ ৰাইজক কেনেকৈ শোষণ কৰে আপোনালোকৰ বাক্সাৰে এজন ল'ৰা অসমীয়া ল'ৰা এজন এসপ্তাহ আগত মোক ফোন কৰি পেলাই মোক কৈছে বাইদেউ ইমান দুখ পাইছোঁ মই BTCত কিবা এডমিশ্যনৰ কাৰণে ইণ্টাৰভিউ এটা দিবলৈ গৈছিলোঁ তাত মোৰ প্ৰায় 2 লাখ টকা খুজিলে মই কৈছোঁ ইণ্টাৰভিউ মানে চাকৰিৰ নেকি 2 লাখ বিচাৰিছে চাকৰি দিবলৈ এইবোলে নহয় পঢ়িবলৈ চাকৰি নহয় কি পঢ়িব বিচাৰিছিলে তেওঁ ভেটেৰিনাৰী ফিল্ড এছিষ্টেণ্ট কোৰ্চ কৰিব বিচাৰিছিলে ভেটেৰিনাৰী ফিল্ড এছিষ্টেণ্ট কোৰ্চ নি থাকায় এডমিশ্যন ল'বলৈ তেওঁ ইণ্টাৰভিউ দিলে তাৰপিছত কৈছে তুমি 2 লাখ টকা দিবা তেতিয়া তোমাক পাছ কৰাই দিম লিষ্টত পাছৰ লিষ্টত তোমাৰ নামটো থাকিব এডমিশ্যন নি থাকায় চাকৰিनि थाखाय नङा अब्ला मा अबस्थायाव दं सोरहाबा बिमा थैब्ला कारोबार मातृ যদি মৃত্যু হয় চাকৰিয়াল মাতৃ কাৰোবাৰ চাকৰিয়াল পিতৃ যদি ঢুকায় মৃত্যু হয় তেওঁ যদি উপযুক্ত সন্তান থাকে তেওঁ চাকৰি পায়
সেই পিতৃ বা মাতৃস্থানত চাকৰি পায়, কম্পেনচেটৰী গ্ৰাউণ্ডত চাকৰি পায়, পালে এজনে আমাৰ ওদালগুৰিৰ পৰা, কিন্তু তেওঁ উপযুক্ত মাকৰ পোষ্টত তেওঁ পাইছে, কিন্তু এনেই নিদিয়ে, নিয়মেই আছে দিব লাগে, কিন্তু কি কৰিলে তেওঁৰ পৰা টকা খুজিলে। তেওঁ কৈছে নাই মোৰ টকা নাই, মোক এতিয়া মা নাই চাকৰি কৰা, দেউতাইতো চাকৰি কৰা নাই, মোৰ পইচা নাই, মই কি কৰোঁ? তেতিয়া কৈছে ঠিক আছে, চাকৰি কৰাৰ পিছত মোক লেপটপ এটাকে দিবা, কম্পিউটাৰ এটাকে দিবা। তেনেকুৱা ধৰণৰ লোভী মানুহ এতিয়া আমাক চলাই আছে। সেইকাৰণে আমি নতুন বিচাৰিব লাগিব, আমি পৰিৱৰ্তন বিচাৰিবই লাগিব, আনিবই লাগিব, আৰু সেই পৰিৱৰ্তনৰ আৰম্ভণি এই নিৰ্বাচন। সেইকাৰণে আমি নিৰ্বাচনত সকলোৱে মিলি আমাৰ গোটেই BTADত যিমান জাতি জনগোষ্ঠী আছে সকলোৱে আমি শান্তি কামনা কৰোঁ, একেলগে থকাটো কামনা কৰোঁ। সেইকাৰণে উষা বৰা ব্ৰহ্মক ভোট দিয়া মানে আমি শান্তিৰ কাৰণে ভোট দিয়া, আমি একতাৰ কাৰণে ভোট দিয়া, আৰু তেওঁক ভোট দিয়া মানে আমি